जों गोबां मा बस्था लांबोय जेता दफानि बागै जातिनि बागै हानि बागै जेता सामुं जों खायलाय फैगा कारण তিনি তাকক রঞ্জিত দেববর্মা इंगै তিনি 2009 নিसिनि जेता टिप्रालेण्ड होनो जेता शब्द फैगा आफरो आमचायो केबो साइमियाखौ पारा केबो साइमियाखौ आफरो जिमिनो बतिनि रঞ্জিত देबबर्मा इंगै नमनजय बारी बिसि आन्दारनि कायसा ब तमने रঞ্জিত देबबर्मा बुफानि मुङा गोविन्द देबबर्मा गा बतिनि आसकै सामुं खाइ फैगा ओंखाय खाइमां 2016 जे समय एडिसि इलेक्शन ओंखा आफुरु नागाय जे फ्रु जों जे टिप्रालेण्ड जे सानै दंफ्रो टिप्रा हास्टेव चिनि जे टिप्रा सार आफुरु केबो साइमियाखौ गामि कोनो प्रचारनियाखौ वाइटिए यंग टिप्रि एसोसिएशन कायसा ससियेल ससियेल लंगै कायसा सामुं खाइ दङ दा आफुरु कोनो पार्टी बायजों कोनो जरित करे आफुरु जिमो इनभल्व जों 2009 निसिमो दा 2009 निसिमि खाइमां खाइ फैगा 2000 जे समय 16 फैगा एडिसि इलेक्शन का आफुरु जों आईपीएफ टिरक चिनि बुसकां बासाखा आईपीएफ टिरक जखन चिनि बुसकां बासाखा 2016 जों तामनाय आफुरु जेता लराय फैगा टोटली 1,15,000 बुटा माने इलेक्शन नि जेता काउंटिंग नि परे जों साइमा 1,15,000 बुट जों मांखा सारा त्रिपुरा बेपि आफुरु जिमि जखन जों खाइलाय फैगा एर परे आबुनि परे नागाय आईपीएफ टी एंड तैसा डिवाइडिंग थांगा टीएसपी होननाय ओ जे टीएसपी नि कायसा संगठन जे बरफ गुबै कथार चिनि रঞ্জিত ताखौ रঞ্জিত देबबर्मा बुफानि मुं गोविन्द आं जिबो दं आफुरु जिमि अनेक तो चारिमिं खासों जे समय काउंटिंग दिनो एडिसि 2016 काउंटिंग ओंखा आफुरु मुंगिया गामि जेता ब्लक ब काउंटिंग ओंखा अनेक तो चारिमिं खायजागा ब पूरा एकदम थैका हनै बनो बेराय कलां थामानि आफुरु जों बनो रुकुगै माया यागलो जों बनो खसायनो हाका नाहारिया कोनै बतिनि जीबी हॉस्पिटल बनो जों एडमिशन खाइरिखा एडमिशन खाइमानि परे जे जीबी हॉस्पिटल एडमिशन खा आफुरुनो बकायसा सोमायसाजाक बायगाय सोमायसाजाक आनि दफानो फियंना बागै आनि जातिनो फियंना बागै हानि बागै सामुं थांनाय आं तिनि ताइ बुखानायसे रालिया हनै बतिनि आसन जतै सोमायखायै तिनि जे जे पजिशन फाइसाखा एर परे चिनि बुबागरा जों बेलायखना रेसपेक्ट रियो बुबागरानि नेतृत्व तिनि टिप्रालेण्डनि ग्रेटार टिप्रालेण्डआव फाइसफायगा जे दाबि ताबुबो दङ बुबागरा साकलाय दङ बतिनि बुबागरानो खा कसमबै बुबागरानो नाहारै बिनि खावा थाननांगै बतिनि बिनि जे सोमायनो उंको खायनानि मतन थागा बिनि बिसासंगा जे दाबि सनद कन्स्टिट्यूशनल जेता राइट आबो माननानि जे गिथां दं हानै बकायसा खाथुम खाजांखा माननाय आबो 100% जों साइमानो अलरेडी माननाय इसा जों मानना सिंसिनाय आबुनि बागै बतिनि बिनि जे सोमायनो दिनि अ जागाव जों तिनि आश्रामबारी 26 आश्रामबारी जों तिनि सार अनिमेश देबबर्मा एमएलए ब कपलायंजाक गोबां बुदनि कपलायंजाक ब तिनि फाइनाय आबुनि सिगां ब बुखनाय रावै बबनो वेलकाम खायनाय आबुनि बागै बिनि सोमायनो अ जागानो तिनि न ब बिनि बुखनाय जेता कलक खै दंमोन ब तिनि रासिनाय आंसो कगिला साना थाया आसो नंसे तो हामबाय जत मीडिया नि ताफक संग आं हामबाय मारियो हामबाय।